दिनैनि बायदि माने खुसि माने बुंजाथावै खुसि आरो माने 37 बोसोरनि उनाव माने बे आलायारन गिबिसिन सावथुन बर'नि बे सावथुना जे दिनैहाय माने जोंनि माने गेजेराव जे फैफिनबाय आरो बयबो हास्थायनाय हिसाबै बयबो नुफिननो मोनबाय बा दानि जेनेरेसन जितु 37 बोसोरनि उनाव जे जेनेरेसन बे गथ'फ्रा जे दिनै बे आलायारन होननाय सिनेमाखौ जे नुबाय बे जाहैबाय जोंनि बुंनो थाङोब्ला बुंनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि माने जिएम प्रमद बर'खौ जोङो बाख्नायनांगोन दा बिथांनि अननायाव बिथांनि मोनसे नाजानायाव दिनै बे सिनेमाखौ जोङो लाबोफिननो हादों बेनि थाखाय आङो माने बिराद गोजोननाय जासिबाय आरो सारनिसिम बे समावथ' जोङो एकदम पुरा माने गोदानथारना माने एक्सपिरियेन्स माने सिनेमा होनोब्ला जोङो सिनेमानि सोमोन्दै जों जेबोआनो मिथिया माने गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुत माने गोजोननाय मोन्दों खिन्थु फारसे गिनायबो फैदों माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे एक्सपिरियेन्सा जोंनाव गैयामोन ओरैनो फिसा जेनेबा हाई स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो होमब्लाबो जोङो माने बिथां जोंदा बड'सानि जितु डिरेक्सन बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों आरो बियो हयथ' साक्सेसा मा जादों बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरोखि स्कपखौ माबोरै मोननो हादोंमोन सार नोंथाङा बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइजमेन्ट होदों एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेक्सन खालामबाय आंखौ माने 7 days आफ्टार 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा 7-8 जन फैबाय आरो सार खैस'जनसोनि गेजेराव सेलेक्ट जादों बेखौथ' आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुत हाजार नुदों आरोखि आङो माने बहुत माने फट' आरो बयबो हरदों बिथांमोनाबो माने गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों हरदों आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि बे समावथ' आङो 24 ना बेसेबांबामोन आङो 25आव आङो माबा जाफैबाय हाबा जाफैबाय 89आव बे आरो बे समाव सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो गोबां गोजोननाय मोनदों सार गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय आरो बिराद गोजोननाय मोनदों बे समाव 24 जागौमोन 23-24 एक्ट्रेस फाव मोनदों माबायदि गोजोननाय फोरमायो गोसोआवथ' मोजांखौनो मोनबाय आङो गोजाम सावगारिफोरा माबायदि जाखांफैदोंमोन दिनैनि बे सानाव मोजाङै गोसोखांफिननो हादों आरो आं बावजोब्बायमोन बेफोरखौ 37 years जाबाय बेखौ आं जेबो गोसोआव गैलामोन दिनै नायनानै आं गोसोखांफिनजोब्बाय आरो मोजां फिल्म मोनफिनजोब्बाय रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन जिहेथु रायजो राजाफ्रा गोबां हांखुर जानानै दङ नायनो रायजो राजाफ्राथ' मा बुंबावनो बिसोरथ' मोजां मोनखायो आगोलनिफ्रायनो मोजां मोनोमोन बिसोरो आरो दा नुफिननानै आरो साबसिन मोनदों खोमा आङो बिदि सानो माबोरै नोंथाङा बे सावथुनाव फाव खालामनायनि खाबुखौ मोनजायामोन सिनेमायाव माबोरै एक्टिं खालामनायखौ हांख्राया बै समावहाय बे समाव माने मा होनो फट' बिदोंमोन आरो एक्ट्रेसनि होननानै ओमफ्राय आंबो ओरैनो जानला मोनला सानला होननानै हरदिनि दे होननानै लोगोफोरजों रायज्लायनानै हरलाबायदोंमोन आरो ओमफ्राय बेवहायनो माबानानै डिरेक्टर माबाना सोंफैदों आरो सिनेमानि एक्ट्रेस नाम्बारा सोंफैबाय फट'खौ मोनबायना ओमफ्राय फसायदों आरो एजजों माजों मिलायो होननानै माबादों ओमफ्राय गारानि टेस्ट ओमफ्राय बिदिनो थाबायनायनि टेस्ट लादों आरो नायदों ओमफ्राय मानानै बिदिनो सेलेक्ट खालामदों आरो दिनैहाय बिराद गोजोननाय मोनदों आं बिराद मोजां
मोजां मोनदों नुनानै औ आरो नायबावगोन नोंथाङा नुबावबा मालाबा नुबासो नायखासिगोन आं गोसोआव थाजोबसिगोन गोसोआव बै थासिगोन सिनेमा समावहाय राव रायनायफोरखौ गोसोआव फैदों ने दासो गोसोखांफिनजोब्बाय आङो बावबायमोन सिगां सिनेमाखौ नुवाखैमोन ना मा होनदों मेडाम सिगां नुवाखैमोन आङो नुवाखैमोन शुटिं जोबनायनि उनावहाय नोंथाङा नुवाखै मोनसेबो मोनसेबो नुवाखै आङो दिनै नुनानै खोब गोजोननाय मोनबाय बावजोब्बायमोन एकदम 30 बोसोरनि उनाव आलायारन फिल्मखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनदों बेनि थाखाय जे बै समाव 85 आव जेब्ला बेखौ दिहुनदोंमोन आं क'क्राझाराव फैगोदान 84 आव फैदों आङो आरो बिनि शुटिंफ्रा जायगा जायगा सोलिबाय थादोंमोन खनसेल'नो बेखेवखालि नुनाय दिनै नाथाय बै समनि नुजेननाय जा सिनारिय' बेफोरो मोनफा मोनफा गोसोआव फैदों आरो बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बे फिल्मनि थाखायनो जोंदाव बड'सानि दैदेननायाव आरो बिथांनिनो केमेरामेन हिसाबै रल लानायाव जोबोरैनो साक्सेसफुल होननानै आं दिनै आरोबाव मोनदांदों बै समाव सावरायनायनि बेबायदि स्कप मोनाखै मानोना फिल्मा जोंनि बे जायगायाव जोङो नुनोनो मोनाखै 37 बोसोरनि उनाव नुनायाव दिनै अडियेन्स बा जोंनि नायगिरिफ्रा रायजो राजाफ्रा थारैनो गोजोननाय मोनदों होननानै आङो आन्दाज खालामदों आं मोनदांदों आरो बियो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो नायनायनि राहा खालामबाय होननानै जों इतिमध्य मिथिनायाव आरोबाव गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव जाहाथे आरो फिल्म इन्डास्ट्रिया नैबे आलायारन फिल्मनि गेजेरजोंनो फोजाखांनाय जायो जोंनि गेजेराव जांख्रिखांनाय फैयो गोदान गोदान फिल्म नुनो मोनो नायनो मोनो आरोबाव जोंनिफ्रायनो फिल्म इन्डास्ट्रिनि प्रडिउसार फिल्म इन्डास्ट्रिनि डिरेक्टर बा फट'ग्राफार केमेरामेन बेबायदि जोंनिफ्रायनो जोनोम जानांगोन आरो बे इन्डास्ट्रिखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों लामाजों दैदेनलांनो हानायनि थाखाय आफा अबंलावरिया जोंनो राहा लामा हरथों आं बेखौनो आर'ज गाबो